बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा जों लोगोफोर गोजा मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों। ओमफ्राय नायलांबाय थादों लोगो नोंथांमोनहा बिदिब्ला जों अबाहाय बेरायहैनो नागिरदों। बारा गोजान नङा, खाथियावनो लोगोफोर। खालाम नागिरबाय नै लोगोफोर। पेक खालामगासिनो दङ बियो। आं बेखौ माबा हरनोसै, बिदाय हरनोसै। बबे जायगायाव थांगोनथाय नायलांबाय थादों नोंसोर लोगोफोर। ओंखारनोसैनो बियो। ओमफ्राय जों जाबाय नै बेखौसो जाबाय। फैसाबो गैया नालाय जोंनाव, बेफोरखौनो जालाबायनानै थाबाय जों ट्रेनाव। जाबाय? जाबाय, थांसै आं। दे। जोख्लायहरनोसै आङो बेखौ ट्रेननिफ्राय। जुथाबो गानखाबावबाय नै। अखासो हासिगोन नामा? अखा हाबाथाय गैला आंना सुइटारा गब्लं गब्लंसोबाव। नायदो आंना नै सुइटारानो गब्लं गब्लंसो गोजांगाया। मा उफाय खालामबावनो आं दा। बस्थाफोर जोमैला बायनांसिगोन खोमा। नायजाखाला ओमफ्राय आंना मोखाङानो बोरैबा जाजोब्बाय स्किनाबो। बेबोथ' गायाखै दाबो मोखाङा आंना। जों दा गुवाहाटि मोननोसै लोगोफोर। ओमफ्रायहाय जों माहा थांनो नागिरदों आंथ' खोन्थाथ'ला। नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ जोबजासिम। नेगासिनो दङ जोङो आब'खौहाय। आब' फैगासिनो दं नै बेगाव नेगासिनो दं जोङो। बरिं जाजोब्बाय। मेगन नोगोराव नेखायो। सोर? Saya? Oh well, hello Lwgwpwr. Nah dari nah batune. Tinggal ganda. Kalau beजोंनो बिहा भिउस मोनगोन दा? औ। आब'खौ लोगो मोनबाय नै लोगोफोर। ओमफ्राय दा जों थांनोसै। खिन्थु थांनाय जायगाखौथ' आं खोन्थाथ'नो हाया नालाय। आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबासो मोनसिगोन जों बहा थांनो नागिरदों। बे खिथायावनो थाखोमाबाय सासे ओंखारदों। नै लोगोफोर जों दा थांगासिनो दङ नेशनेल हाइवेजों। ओमफ्रायहाय दाबो सहैयाखै आरोना जों जेराव थांगोन बेखौहाय। ओमफ्रायहाय नै अखाफोरखौ बिराद मोजां नुहुरबाय। ओरैबायदि मोजां नुहुरबाय थाखोमाबाय खिन्थु अखाफोराहाय। आं दानो खोन्थाथ'ला नोंसिनोहाय लोगोफोर जों अबाव थांगोन। हेलौ लोगोफोर जों दा रुमाव सफैबाय नै ददिया ओमफ्राय बेस्थ'। ओमफ्राय नै आब'आहाय दै गुदुं नङाबानो जायानो। ओमफ्राय जों अबाहाय अबेनि हटेलाव दङ आंथ' खोन्थानायथ' नंथारा, खोन्थानोबो हाला। ओमफ्राय आब'आ उदै बोरैबा जादोंनो बेहा दै गुदुं लोंनो बिराद रेडि खालामगासिनो दं आरोना। जों दा फ्रेस जानोसै। ओमफ्राय उदैयाबो नै बिजि, आंबो बिजि। बे जाहैबाय जोंनि रुम लोगोफोर। बिदिबा नायबाय थादो। जोङो दा बे खयथा जाखोथाय आब'? टाइमा खयथा जाखो? ओइ टाइमा खयथा जाखो खोन्थानोसै। आंखौ होनदों बिसोरो ब्लगारफोर थाबा डिस्टार्ब जायो होननानैहाय नायनि आङो 8:30। जों दा 8:30 जों सफैबाय रिजर्टआवहाय। ओमफ्राय जों दा अबे रिजर्टआव दं बेखौबो आं नोंसिनो खोन्था लोगोफोर। आंनि ब्लगखौ नायबाय थाबासो आं खोन्थागोन। हो? औ। जों बिराद थाब सफैदों खिन्थु बिराद थाब सफैदों। जों गाबोन बेरायनोसै, बिराद बेरायनोसै जों सानसे। जागोन ओमफ्राय दाबो अर्डार होखाबाय। ओरैबायदि अर्डार होखाबाय जानोसै फैखादों नालाय जोङो। लोगोफोर जों दिनै रानिफोर बायदि उन्दुनोसै। नैबे बेड मोननैयाव नैबे सानै उन्दुगोन जोङो। ओमफ्राय नैबे सासे। नैबे आब'आ उन्दुथोंसै। नैबे जों उन्दुनो सानैजों ददेजों आंजों उन्दुनोसै। हारसिं उन्दुगोन नों? मानसि एफा फिसायानो हारसिं उन्दुबावगोन जाहैदों ददेया नैबेहाय। हे भगबान थैखागोन आङो। मानसियानो ओमफ्राय आंनि बायदि फिसासिनबाव। हेलौ लोगोफोर गुड मर्निं। नै बिसोरो फट' लानो नागिरदों। ओमफ्राय बे जाहैबाय जों थानाय रिजर्ट साननि। सानाव देखायबाय आं। जों माने मैया मोनायावसो सफैदों नालाय। ओमफ्राय जोङो दा अबाव दंफैयो आं खोन्थानोसै।
दासो सिखारदों जों दंफायो काजिरङायाव लोगोफोर ओमफ्राय दाहाय जों साफारि खालामसै एलिफेन्ट साफारिथ' जायानो जिब साफारि खालामसै एखेबारे सैमाया आंखौ सिनायखायो खोमा नै अंगा होननानैहाय होमबा नायलांबाय थादो लोगोफोर जों दिनैहाय अबाय बेरायो मा खालामो ओमफ्राय आं दा ब्रासबो खालामाखै ब्रास खालामसै आरो जाहैबाय नै जों थानाय रिजर्टआहाय ओमफ्राय दौदैया नैबेहाय ना हमनो नागिरदों ना हमनानै जों दा बाथोन जानोसै बिनि नाखौ आयौ एन्जर गोथैबो दंबावोसो माथो ओरैहाय जि मोजां गोजौआवबो दङ नै रुमाहाय बैखौबो नुहुरो हाजोखौ दुगैदो दौदे बेहाय बाज्रुमलाय खेबसे बेसे गोथौथाय जिबौ दं नैबे दैयाव थांजानाय नङा सेस ओमफ्राय बैथिंबो दंबावो नै कटेज दङ फिसानो ओरैहायबो बेना गोजौआवसो ओरै गाखोलांग्राया माथो आरो ओरैहायबो दंबावोसो मोजां बिरादनो जि मोजां नुबाय नै बेनो माथो बे आलदाबोनिसो नामाथाय एसे हाजो बायदि मेन हाइवेनि खाथियावनो राइट साइडआवहाय ओरै गुवाहाटीनिफ्राय फैयोबा बे रिजर्टआ दहाय फुङावहाय जा मोजां नुदोंमोन खिन्थु फुङावथ' सिखारनो रोङासै नालाय गैला ओरैथिंबो दंजोबोथ' बै फुलाबो बारदों हनै जि मोजां फुल बारदों बैहाय साफा खालामबा मोजां जाबावगोन ना बारा साफा खालामाखै बिसोरो